थांनायनि सुनाय निखिसाबो दालि हाय लोगोफोर गुड मर्निं आंहा सेथ्ला सिबगासिनो लोगोफोर ओमफ्राय दिनै मा होनो मोनसे भिडिअ बानायलायनोसै आरोना लोगोफोर गोबाव जालायबाय नालाय ओमफ्राय नायलांबाय थाबानो थाखाय माने जोंहा आबैलाहा आरोना अमा जाहोनो नागिरदों आरोना बायदि आलासिफोरखौ ओमफ्राय बेयावनो दा थांगोन ओमफ्राय ओरैनो ससे भिडिअ लानानै देखायलायसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो जुदि नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना नायनो मोजां मोनोबाथाय आं दा सेथ्ला सिबगासिनो दा होननायफ्रानो जालाङाहाय दा थांसिगोन आरोना दसे थानानै ओंखारनानै होमबा नायलांबाय थाबानो जाबाय जुदि नायनो गोसो दं दे लोगोफोर आं सिबग्रोबाय थानोसै जा दाखोर जाखायो ओंखारखांबाय नै लोगोफोर दख'ना गानबाय आं खामानि मावनायाव गस्ला गाननो दिगदार मोनलायलाङोलै ओंखायनो दख'ना गानबाय आरोना थांनोसै I'm ready नै जा इबो थांगोन आरो नादिया ओइथिंजाय आबौ फैगासिनो थाङा आबौ ए खावस्लिब नुयोलै खानाय गिदिरबाथाय खिन्थु स्र' लानो लुगैयो आं इदि हनानै ओंखायनो इदिनो खानो मोजां मोनो ना माने थांनो ओंखारदो बाबा खानायदो र' जाबाय आरोना ना बेयाव जाखाया जोंहा बिमाया फट' साबाय जानो बासोयो नालाय मिनिलायदोंमोन आरो नै थांगासिनो ओमफ्राय आंहा मोनफैनानै गाइखेर फुदुंगासिनो मैगं सायगासिनो मोनसेया जाबाय ओंखाम खिन्थु देखायनो र' आयौ ओंखाम जागोन खेला गेलेनायखौ पाम्पलेट ना आरो थान्दानो जोंना ना सुग्राया ससे माखोबा आनैनिफ्रायसो लादो आरोना भिडिअखौ मामाया ना सुगासिनोमोन आरो बेथिंजाय आरो एवगासिनो नै ओमफ्राय फयसो होना होबाय आङो ससे मानो होनबा आनैनिफ्रायसो लादो नालाय दालिसो माया गोथाव संखादों गुमै गोथाव संखा गोथाव माने माबायदि गोथाव दांगोन दम जाबाबो आंगायलायो बेदरजों आंगायसो जायो जानायालाय दालिखौ इमान जानाय ना खोमा मानसिफ्रा होखाबाय ने मबाइलाव मा देलाय आं जाखाबाय नङा मानो बुरै मानसि गैला नायबाय थाबा मा होनदों ओरैनो जाखांफादो दानना दोननायखौ जाखै दानाखैलै नै नुगासिनो नोंहा दानना दोनदां दाना मानो दाननो जाखांफामोन खोमा दानना दोन जाखांफादो ओरै सिथ्ला दाननोसो बावलायो मालाय बायदियानो बायदि लुबैबाय नालाय फैनायखौलाय माथो खालामबावगोन ना नङामोन फैया दा थिया फैदो
Mas kaçındı. Blogger godan. Hari ini gimana masih bisa nuda? Anak original terus. Original anu. Subscribe ham nahu ang niku. Nam kodara nam. Valentina Boro. Subscribe danai. Itu video lagi. Foto lah. Video lana ke? Tadi sebelum kau real mana yang nuna dia mantu sana. Bisa kesan sih udah. Untuk bisa na, ansiam mana? Ano bunda ya nih clear. Thang bay thang là biết cũng đi sợ cho hai cái gì. Mưa năm giờ này cái gì? Mưa năm à đi, chớp. Đi ông súp chứ bây giờ. Béo súp bánh là như vậy. Anh đừng nghe sắp bắt đầu sẽ lại tuần gì mà. Jadi nak betul. Siapa ni? Foto lah foto. Ilai foto lah kada. Video on sa kayo. Ilai kamera kuno ka. Zaslah yang lawak mana ngasih leh. Kayo. Ang nujela tela sih. Nâng à phải vậy bộ. Ang bui sinabi mas kung may lab na ka. Oi, good. Bapare mobile na niyo gusto. Dapat tangsigin. Binanaw ibu. Ibabu. Nang kelani lang. Nang kelani lang. Gulu mulu tali go dap siya gulu mulu. Dan đó thế này. Dan. Tutukan. Gubra kan bermana sih. Gubra dah sebenarnya. Đâu vậy? Masa ya lah pak? Nggak, mungkin gua habis mbak. Hapai turun nih nunggu. Nah, nunggu juga sih mobile sih tutukan nih. Nggak, mau belum apa? Khas kalau jadi na, man. Nunggu gendro. Nggak khas kalau Ada. No, video lah nak tutukan nih mobile sih hapai nanti. Dan nu tak kalah kinang. Dana ini nggak kan musik. Iya. Tenang lain nang kena, nusur kejaban. Oh, my. Ilai aku kebo belum. Ma, lên ma rồi. Ma đây, này nè. Phải, phải được. Apa yang lah? Apa ini? Tuh, udah nih singgari. Ini loh, kaman mau naik berke. Zakang ini. Lazan balai ni kena le, mimma ke zakang ini sunai. Ini siapa?
जोबस्र'बाय थांबाय बिसोरो